इरानाव ड्रोन एटाक नोंथांमोना नुदों बे साननैयाव इराननि सायाव गिलु बालु सिरियेल ड्रोन एटाक जागासिनो थादों आरो बे ड्रोन एटाकखौ सोर खालामदों नोंथांमोना थारैनो जुदि निउसाव नायदोंबा नुदों आरो बे एटाकनि आन्डारग्राउन्डआव बेकग्राउन्डआव थारैनो इजराइल आरो इउक्रेनखौ सासपेक्ट खालामदों इराना माबायदिब्ला फ्रेन्ड्स गमामायैनो इराननि सायाव बेबादि गिख्रंथाव हाथियारनि फेक्टरियाव इराननि बयनिख्रुइ गेदेरसिन हाथियार फेक्टरियाव जेराव शाहिद 136 ड्रोनखौ बानायनाय जायो बै इन्डास्ट्रिखौ बै फेक्टरिखौ इजराइल आरो इउक्रेना लोगो नांनानै एबा नेटो कान्ट्रिसफोरा लोगो नांनानै एटाक खालामदों नामा आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि जोबजासिम नायोबा बे बाथ्राखौ हमनानै मोनगोन थारैनो बेवहाय एटाक खालामनाया इजराइल एबा इउक्रेना हारसिङै नङा बेनि बेकग्राउन्डआव नेटो कान्ट्रिसफोराबो थानो हागौ फ्रेन्ड्स स' थारैनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना अब्लानो बुजिगोन बे दावहाया माबायदि लासै लासै साइड इफेक्ट जानानै मुलुग दावहानि महर लानो हागौ बेखौ नोंथांमोना आइडिया खालामनो हागोन फ्रेन्ड्स बेनिखायनो फ्रेन्ड्स आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जेन नायो मा जाहोननि थाखाय इराननि सायाव बेबायदि ड्रोन एटाक जागासिनो थादों फ्रेन्ड्स नोंथांमोननो बेनि आइडिया होनायनि सिगां आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नाजागोन शाहिद 136 ड्रोनआलाय मा बे ड्रोनआलाय मानो गिथाव बाथाव मा बे ड्रोननि थाखायनो इराननि सायाव एटाक खालामदों बे ड्रोननि फेक्टरिखौ एटाक खालामनायनि जाहोना मा थारैनो नोंथांमोना मिथिगौ रासियाया इराननिफ्राय 2400 बेबादि शाहिद 136 ड्रोनखौ बायदों आरो आर्स-2 ड्रोनखौबो बायबावदों 200टा शाहिद 136 ड्रोनआ खारगिबनि दावहाखौनो बुं डनबासनि जायखिजाया ओनसोलनि दावहाखौनो बुं जिखुनु जायगानि दावहाखौनो बुं इउक्रेननि दावहाथिलियाव बे ड्रोनआ ओरैबायदि गिख्रंथावै इनफ्रास्ट्राक्चारखौ डेस्ट्रय खालामदों इउक्रेननि बेखौ बुंनो नांलिया आरो बे ड्रोनआ बे दावहानि बयनिख्रुइबो साक्सेसफुल पइन्टखौ लानानै फैदों रासियानि आरो बे ड्रोनआ बेनिखायनो रासियानि थाखाय जोबोर मोनसे मुलाम्फानि बिथिं बा दावहायाव आवगायनो हानायनि बिथिङाव गोबाङैनो मदद खालामदों होननानै मिथिनो मोनदों फ्रेन्ड्स नोंथांमोना जेब्ला आजारबाइजान आरो आर्मेनियानि गेजेराव दावहा जादोंमोन बै समाव तुर्कीनि मोनसे ड्रोनआ माबायदि मैखोम बाहागो लादोंमोन बे ड्रोननि मुङा जाहैबाय बेरेक्टार TB2 ड्रोन बै बेरेक्टार TB2 ड्रोननि साक्सेसफुलखौ नुनानैनो रासियाबो बे कामिकाजी ड्रोनखौ माने सुइसाइड ड्रोनखौ बायदों इराननिफ्राय आरो बे ड्रोनआनो जाबाय शाहिद 136 ड्रोन आरो बे ड्रोनखौ माखासे साप्लाय खालामगासिनो थादों खौरां बिजोङाव मिथिनाय बादिब्ला आरो बेबायदि साप्लाय खालामनायनि थाखायनो इउक्रेना बे दावहायाव फावसायनो गोनां जादों रासियानि खाथियाव बेबायदि मिथिनो मोनदों आरो बे ड्रोनआ ओरैबायदि गिख्रंथावै साक्सेसफुल जानायखौ नुनो मोनदों नेटो कान्ट्रिसफोराबो सुपार पावार USA आबो गिनो हमदों आरो नोंथांमोना मिथिगौ इजराइल इरान आरो इजराइलआ ओरैबायदि सुथुर हादर मोननैबो हादरनि गेजेराव माने बायदिसिना रोखोमै दावहा जागासिनो थायो बेनिखायनो इजराइलआ गावनि रैखाथिनि थाखाय गावनि सेफटिनि थाखाय बेबादि इराननि सायाव सम सम एटाक खालामबाय थायो सार्जिकेल स्ट्राइक खालामबाय थायो नोंथांमोना मिथिगौ कासेम सुलेमानिखौ माबायदि गावथारदोंमोन माबायदि निउक्लियार साइन्टिस्टफोरखौ सासे उनाव सासे इजराइलआ फोजोबलांगासिनो थादों इराननि बेखौबो नोंथांमोना मिथिगौ USA नि मददाव इजराइलआ बा इजराइलनि मददाव USA आ इराननि बेबायदि माखासे सुबुंफोरखौ फोजोबलांगासिनो थानायखौ नोंथांमोना थारैनो सानफ्रोमबो निउसाव मोनगासिनो थादों बेनिखायनो इरान आरो इजराइलनि जे सुथुर बे दिनैनि बाथ्रा नङा गोदो गोदायनिफ्रायनो जोबोद सुथुर बे मोननै हादरा बेनिखायनो गमामायैनो बे एटाकनि आन्डारग्राउन्ड जे ट्रेडिशनेलि जों नुबोनाय बादिब्ला इजराइलआनो जागोन आरोबाव गोदानै बेवहाय मोनसे हादरा बेवहाय सरजाबनो हागौ इउक्रेन मानोना शाहिद 136 ड्रोनआ जाबायदि डेस्ट्रय खालामदों इउक्रेनाव बिनि थाखायनो इउक्रेनाबो इजराइलखौ बेबादि इन्डास्ट्रियाव एटाक खालामनो थाखाय थिनदों जानांगौ जेब्ला इराननि ड्रोन फेक्टरियाव ड्रोन एटाक जायो सिरियेल ड्रोन एटाक जायो इराननि प्रेसिडेन्टआ इउक्रेननि राजदूतखौ इउक्रेननि एम्बासाडरखौ मोनसे बाथ्रा बुंदों इउक्रेन आरो इजराइलआ इराननि अरजों दा गेले स' फ्रेन्ड्स मानो बेबायदि इराना बुंदों बेबायदि बुंनायनि जाहोना मा नोंथाङा थारैनो हमनो हादों इराना लासै लासै माखासे गिख्रंथाव ड्रोन मिसाइल हाथियार बेबायदि बानायलांगासिनो थादों आरो बैफोर मिसाइल हाथियारफोरा जोबोर थाबैनो इउक्रेनल' नङा इजराइलनि सायावबो एटाक खालामनो हागौ बेबायदि मोनसे आन्दाज खालामनाय जादों फ्रेन्ड्स स' इराना जोबोर गोख्रोङै इजराइल आरो इउक्रेनखौ वार्निं होनायखौ जों नुनो मोनदों फ्रेन्ड्स स' बिदिब्ला नोंथाङा सानना नाय इराननि बे शाहिद 136 ड्रोनआ माबायदि गिख्रंथाव बेनि माखासे क्वालिटिखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन मा जाहोननि थाखाय बुहुमनि हादरफ्रा नेटो कान्ट्रिसफोरा इराननि सायाव बेबायदि एटाक खालामदों नोंथाङा अब्लानो बुजिनानै मोनगोन फ्रेन्ड्स शाहिद 136 ड्रोनआ मोनसे कामिकाजी ड्रोन डेट मिन्स बे मोनसे सुइसाइडेल ड्रोन माने सुइसाइड खालामो गावबो जोबस्राङो आरो गुबुनखौ बे मोनसे कामिकाजी ड्रोन कामिकाजीनि ओंथिया जाबाय सुइसाइड जाय जायो
बेखौ कामिकाजे होननानै बुङो आरो बेनि जि स्पिड बेयो 185 किलोमिटार पार आवार स्पिड जों बिरनो हागो आरो बेखौ सेटेलाइट नेभिगेसनजों कन्ट्रल खालामनो हागो 2500 किलोमिटार गोजानसिमहालागै आरो बेयो 100% पोर्टेबल मोनसे ड्रन बे मोनसे आत्मघाती ड्रन आरो रासिया बेखौ 2400 ता बायदों आरो बेयो मोनसे फिसा गाइडेड मिसाइल लानानैबो थांनो हागो आरो बेनि जि पेलड बे पेलडनि बिबाङा 50 किल' बे 50 किल' पेलड लानानै थांनो हायो फ्रेन्ड्स स' बे ड्रननि जि गिलु बालुथि बेखौ नोंथांमोना थारैनो हमनो हादों आरो मा जानि थाखाय बुहुमनि हादोरफ्रा गिदों आरो बे ड्रननि जि साक्सेसफुल रेटआ इउक्रेननि दावहाथिलियाव जोबोरैनो गिख्रंथाव आरो बेयो सोनाबनि हादरफोरखौ नेट' कान्ट्रिसफोरखौ थारैनो सिगांलांजोबदों बेनिखायनो फ्रेन्ड्स इराननि बे हाथियारनि फेक्टरिखौ फोजोबस्राङोबासो बे दावहायाव देरहानो हागोन इउक्रेना रासियाजों बेनिखायनो बेबायदि हाथियारनि फेक्टरिखौ फोजोबस्रांनायनि टारगेट लादों आरो इजराइलनि थाखाय बे खैफोद गोनांबो नोंथांमोना मिथिगौ इराना निउक्लियार बम्ब बानायगासिनो थादों बेखौ गासैबो बुहुमानो मिथिगौ आरो बै निउक्लियार फेक्टरिफोरावबो सम सम इजराइला एटाक खालामगासिनो थादों नोंथांमोना सानफ्रोमबो निउसाव बे बाथ्राफोरखौ मोनबाय थायो जानांगौ आरो दिनै बेबायदि हाथियारनि फेक्टरिखौबो फोजोबस्रांदों नाथाय फ्रेन्ड्स बेबायदि हाथियारनि फेक्टरियाव एटाक खालामनाया मोनसे गिख्रंथाव थासारिसो लानानै फैबाय आरो रासियाबो जोबोर टेनसनाव दं मानो होनबा बे ड्रननि फेक्टरिखौ जुदि फोजोबस्रांनानै होयोबा इउक्रेननि दावहाथिलियाव रासियाबो बे दावहाखौ मोजाङै देरहानो हानाय नङा मानोना फ्रेन्ड्स रासियाबो उइक जालांगासिनो थादों हाथियारनि बिथिङावनो जा रांखान्थिनि बिथिङावनो जा गासै बिथिङावनो रासिया लासै उइक जालांगासिनो थादों फ्रेन्ड्स आरो बेनिखायनो बेबायदि इराननि मददआ जुदि गैया जायोबा रासियानि हालोदाबो जोबोर दुखुनांथाव जानो हागौ फ्रेन्ड्स बेनिखायनो रासियाबो जोबोर टेनसनाव नाथाय फ्रेन्ड्स इराना बेबायदि एटाक खालामनायनि थाखाय जोबोर रागा जोंदों इउक्रेन आरो इजराइलखौ वार्निं होदों जायखिजाया समावनो इजराइलनि सायाव एटाकबो जानो हागौ फ्रेन्ड्स इराननियाव ओरैबायदि गिथाव बाथाव 20सो मिसाइल दं बै मिसाइलफोरखौ माखासे सेक्रेट सुरंगफोराव खोबनानै दोनो आरो बै सेक्रेट सुरंगनिफ्राय जिकुनु टाइमावनो ओंखारनानै इजराइलनि सायाव एटाकबो खालामनो हागौ फ्रेन्ड्स बेबायदि खौरां ओंखारनानै फैदों आरो बेबायदि जुदि इजराइलनि सायाव इराना जुदि एटाक खालामबा बे दावहाया मुलुग दावहानि महर लानो जेबो गेदेर बाथ्रा नङा फ्रेन्ड्स बेनिखायनो ओरैबायदि मोनसे थासारि दं बुहुमाव मुलुग दावहानि जायखिजाया मोनसे थासारि दं होननानै बुंगोन मुलुग दावहानि अरखिया रोहो जोंगासिनो दङ आरो बेहाय जुदि गोरान जुदि बन बा खिउ लुनानै होयोबा थारैनो बे दावहाया मुलुग दावहानिबो महर लानो हागौ फ्रेन्ड्स मानोना इजराइलखौ एटाक खालामनायनि ओंथिया जोबोर गिख्रंथावै एलाइज हादरफोरा इजराइलखौ सापर्ट खालामनो फैगोन आरो फ्रेन्ड्स मा जानो थाखाय इराना इउक्रेनखौबो सासपेक्ट खालामदों नो डाउट इजराइलखौ सासपेक्ट खालामनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा उन सिगां इजराइला अरायसम इराननि सायाव एटाक खालामगासिनो थादों नोंथांमोना बे बाथ्रा मिथिगौ नाथाय इउक्रेनखौ बेबायदि सासपेक्ट खालामनायनि मोनसे जाहोना जाबाय बेबायदि सिरियाल ब्लास्ट जानायनि उनाव इउक्रेननि सासे सुबुं भल'दिमिर जेलेन्स्की जोबोर खाथि सोमोन्दोनि सासे सुबुङा बुंदों मिखाइल' बिथांनि मुङा बै सुबुङा बुंदों जे इराना रासियानो बेबायदि हाथियार हरनायनि फिथाइ बे सिरियाल ब्लास्टआ बेनिफ्राय मोनसे बाथ्राया रोखा जे बे एटाकआव इउक्रेनाबो आखाइ दं बेनिखायनो इउक्रेनखौ बेबायदि वार्निं होदों नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय मा जानो थाखाय इजराइलनि लोगोसे इउक्रेनखौ बेबायदि वार्निं होदों इराना इजराइल आरो नेट' कान्ट्रिसफोरा जाबायदि इरानखौ होबथानो नागिरदों नाथाय इराना बे होबथानायाव थायाखै आरोबाव आर्स-2 ड्रन आरोबाव हाइटेकसिन मस्ट हाइटेक ड्रन आरोबाव रासियानो हरबावबाय बे जोबोर लेटेस्ट हाइटेक मस्ट हाइटेक आरो इराना दाबि खालामनाय बायदिब्ला बे बुहुमनि मादावनो बयनिख्रुइ बांसिन रेन्जनि ड्रन होननानै बुंदों आरो मस्ट हाइटेक आरो बे ड्रनखौ माखासे एयार डिफेन्स सिस्टेमा होबथानो हाया होननानै बुंदों आरो बे ड्रननि जि रेन्ज बे 2000 किलोमिटार होननानै बुंदों बे मोनसे जेट प्रपालसन इन्जिनजों सोलिनाय ड्रन होननानै बुंदों रासिया बेबायदि 200 बायबाय होनना बुंदों आरो फ्रेन्ड्स बेल' नङा बेयो शाहिद 136 ड्रननिख्रुइ 5 फान बांसिन पेलड लानानै थांनो हागौ आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लाखि जाबायदि इजराइला ड्रन एटाक खालामदों इराननि सायाव नाथाय इरानाबो बे ड्रनजों आर्स-2 ड्रननि हेफाजाबै इजराइलनि सायाव जायखिजाया समावनो एटाक खालामनो हागौ बेबायदि मोनसे टेनसनाव दं बुहुमनि थासारिया थामहिनबा फ्रेन्ड्स नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय मा जानो थाखाय इरानखौ एटाक खालामो नेट' कान्ट्रिसफोरनि हेफाजाबावनो जा इजराइलनि हेफाजाबावनो जा एबा इजराइलानो जा मानो एटाक खालामो सम सम मानोना बिनि पइन्ट माखासे नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय इराना निउक्लियार बम्ब बानायबाय थादों आरो निउक्लियार बम्ब बानायनायनि ओंथिया जाबाय बुहुमनि थाखाय खैफोद गोनां आरो इजराइलजों जिहेतु सुथुर इजराइलनि थाखाय बे जोबोर मोनसे खैफोद गोनां थासारि आरो मोनसेया जाबाय जाबायदि बेबायदि हाथियार माखासेखौ बानायनानै
हरगासिनो थादों रासियानो आरो बै हाथियारफोरा मोनसे समाव इजराइलनि थाखायबो खैफोद गोनां जागोन आरो बिनि थाखायनो बेबायदि एटाकआ जादों नोंथाङा बे पइन्टखौबो थारैनो हमनो हादों आरो फ्रेन्ड्स गोसोआव लाखि जाबायदि ड्रननि दावहायाव इराननि ड्रना जाबायदि साक्सेस जादों फ्रेन्ड्स बे साक्सेसफुला सोनाबनि हादरफोरनि थाखाय इउएसए नि थाखायबो मोनसे वार्निं मोनसे गिलु बालु मोनसे थासारि बेनिखायनो इउएसए आबो इरानखौ बेबायदि माखासे गिख्रंथाव हाथियारफोरखौ डेभेलप खालामनायखौ लुबैयाखै आरो लोगोसे निउक्लियार बम्ब बानायनायखौथ' रावबो लुबैया लोगोसे बेबायदि गिख्रंथाव मिसाइल ड्रन बानायनायखौबो लुबैयाखै बे ड्रननि साक्सेसफुल रेटआ जाबायदि श' खालामदों बेयो इउएसए नि थाखायबो जोबोर मोनसे गिख्रंथाव थासारि इजराइलनि थाखायथ' बेयो जोबोर मोनसे गिख्रंथाव थासारियानो नोंथांमोना थारैनो हमनो हादों बिदिबा फ्रेन्ड्स मा जानो थाखाय इजराइला एबा आन्दासाव इजराइलखौ बुंदोंबाबो जों दासिम नाथाय क्लियार काट मिथियाखै बबे हादरा बेबायदि एटाक खालामदों इराननि बादिब्ला इजराइल आरो इउक्रेननि सापर्टआव नेटवर्क कान्ट्रिसफोरनि सापर्टआव बे एटाकआ जादों बेनिखायनो आं हमनानै लाबाय इजराइला बेखौ एटाक खालामदों आरो इजराइला मानो एटाक खालामदों इउक्रेना मा जाहोननि थाखाय एटाक खालामदों नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय फ्रेन्ड्स